रोन बस जोंनाथ' दा गेमावथ' रावबो गैला बिनिखायनो दिनै दसे हाग्रायावनो अपारेसन खालायनांसिगोन नामा जोंनाबो सुथि जानो टाइम जाबाय। औ नोङोथ' आरो जोंखौ सारा न'आव थाङैनि सिगाङावनो एसे हाग्राखौ अपारेसन खालायनो बुंदोंमोन आरो। औ थांनोसै बिदिब्ला ओंखामाथ' जानो जाखाबाय औ हाग्रायावनो अपारेसन खालामना फैनोसै। थौ बिदिब्ला रथ'लाय जोंखौथ' बसआ बे लामाजोंसो थांनो खोन्थादों नोंगौ नङा बुंलाय। नोंगौ बास मानो नङा जानो जोंखौ बसआ बे लामाजों थांनो होथारदों। थौ बिदिब्ला थौ थाब। ओइ सन्जु माथो बे हाग्रायावलाय जोंलाय सब गिदिंजोब्बाय माथो जेबोखौनो गैया। नोंलाय ओरैनोसो फैनाय जाबाय अपारेसनाबो ओरैनोसो खालामनाय जाबाय बिराद गरमखा उफ। थ' थांसै ओरैजानो। बस माथो गरमथारलै बिदिबा मा जागोन? उफ बिराद गरम आरोलै माथो खालामबावनो उपाय गैया यानो दसे थाथ'नोसै। बस जोंना माल होग्राफ्राथ' इयावनो फैनांगौ बेहायनो दसे नेथ'नोसै ना मा होनो बस? माथो होननो बेनो जाथोसै। ओइ बे हाग्रायाव मा खालामनो फैदोंलै नोंसोरो? बे हाग्रायाव अपारेसन खालायगासिनो दं नोंसोर मिथिया नामा? बे हाग्रायाव रावखौबो फैनो हायाखै नोंसोर मिथियोना मिथिया? बे हाग्राया जाबाय आंनि आफानि हाग्रा मा खालामनो नोंसोरलाय? बेयाव जों गोसो मथे फैगोन गोसो मथे थांगोन नोंसोर सानै लरग'खौ गिगोन सानदों नामा? सिनायाखै जोंखो। ओइ बेखौ मा लादों नोङो मा लादो? नो लानो नो। नै बेगा मोसौ ला खामानि गैया नोङो। ओइ रोन सिखार थौ रोन थौ। बबाव थांखो इसोरलाय?
साला सैमा माखासेया गिनानै खारजोब्बाय दा। बिसोरो बे हाग्रायाव मानो फैमारदोंमोनथाय? इसोर साथामा एफा बागान गिदिराव मा खालामफैदोंमोनथाय? इसोर आंनिबा ड्राग्स बेफारसो खालामो खोमा। ओइ सन्जु, बे बाथ्राया नोंमारगै जानु? आंनिबाथ' जाथारनांगो। बे हाग्रायाव बिसोरो ओरैनो फैया। माथो सारासो फन हरदोंलै। हेलौ सार। येस सार। ओं सार। औ सार। जागोन दे सार। जागोन दे सार। दे होमबालाय सार। सन्जु, मानि खौरां फैखोलै? सुटि जाबायलै जोंना। हाब सुटि जामारबाय होनबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रालै। सन्जु, थ' बिदिब्ला थांसै। बेयालाय मा खालामनो? औ बिदिब्ला थांलायनोसै। थ'दो होनबालाय। बिलाय माथो पकिसोथ'। ओइ बिथां, मा खबरलै? आं फैनायखौ नुवाखै नामाब्रा नोंलाय? र'लै। माथो होनबावनो, हारसिं दं मबाइल थुनानै। नोंना बिदि हाग्रायाव बिदि हारसिं थानाया थिग जायाखैना। ओरैनोबा गामिनि मानसिया माबा माबि साननाय लाङो। बेखौबो दाबो मिथिया होमबा नोङो? ओंलै। ओइ बिथां, आर्मि सानै थैबायना, नों मिथिया? आं मिथियाखैथ'। माबोरै थैखो? आर्मि सानैया माने मा होनो, ड्राग्स बेफारिफोरजों एसे नांलायनाय जादोंमोननो। ओमफ्राय मा खालामखो, केम्पआव फैनायाव दानाबा ड्राग्स बेफारिया बम फिट खालामना गालांबाय केम्पआव। बिनिफ्राय दरजायाव खुलिनाय लोगो लोगो केम्पआव हाबनायाव बमानो बेफ्रुबाय। डाइरेक्ट थैखाबाय सानैबो। दिनैसो खोनादोंलै बिथां, नोंनि खुगानिफ्रायसो। घटनायानो जानाया मैयासो जादों। मैया जानायखौ दिनै खोनाबा माला खोनागोन? घटनायैनोलै बिथां, नोंथ' मिथिबाय जानांगौ निउसाव। नुवाखै होनबा नों निउसाव? निउसाव आङो मैया नुदों खोमालै बेखौ। बे एफा गिदिर हाजोआव एख' सिलाय गैया, मा हाथियार गैया। बेबो बेसोर सानैल' एफा गिदिर गेंस्टारखौ। इसोर सानैयाखि बे अपारेसन खालामनो थाङोलै, बेबो हाथियार गैयालासिनो। ब्लेडफोरसो लाना थांदोंमोन खोमालै इसोर अपारेसन खालामनो। बिदिनो जागोन, सिलायबो गैयामोननो। ओइनोथ' जादों घटनाया दा। सानैल'मोनबो आर्मिया। जायालै इसोरजों। होनबाय। ओमफ्राय नोंखौ मोनसे दाय मोनदोंमोन आङो। होद, मा दायब्रा? नों दिन हराव मा खालामना फैनाय देलाय बुंलाय? दिन हराव मा दाय मावना फैनाय? होद, मा खालामदोंब्रा आंलाय? बै जानि लांगोनायाव नों मा होननानै खिना फैनायखौल' बुं। होद, आं खियाखैब्रा। नों खियाखैबा मा? नोंनि खिखौ सिनायखायो आं, मिथिबायना? ओमफ्राय नोंलाय बै न'खरसेयाव मानो आनारस गोमोन खावैनायलै दाख्लै, हा? बे आनारसालाय मा जानो लुबैयो खावखागोन? बे खिनायखौ खिखायोब्रा, खिनायखौ खिखायो। सोर हमथानाय खिनायखौ? नों खिनोबा खिनो, लेटिं दं मा दं। नों जानि बे आगोल बे नांला मोखां मा होननानै खिना फैनाय नोङो? थेवबाबो नों 20 थाखानि आनारसखौ खावना जानाङामोनब्रा नोङो। बे आनारसाथ' खावखागोन, जाग्रा बुस्थुखा। बेहाय जेबो नङा, नों मानो खिनांगो? होद, बे खिनायखौनो बुङो नामाब्रा नोंलाय? जायालै, नों बै आनारस खावनायखौनो बुंनांगौ जाबाय। जायालै नोंजो। दे। ओमफ्राय नों बागानाव मा खालामोबानोथ' आंथ' सानदों नों इयाव खिनोसो फैदो बायदि मोनदों आं बागानाव। ओमफ्राय नोंलाय माबा मोनसे नायखुमानोसो फैदों खोमा नोंबो? बेखौ दा बादों, आंबो दा खिनो ओंखारदोंमोन ओंखारनायालाय। दा आं इयाव खिला आरो न'आव थाना खिनोसै। आंबो जानो ओंखारनायालाय बिराद ओंखारदोंमोनलै आनारस। खावना होफैब्रा थाइसेसो। जियानो जा, 500 फैसा दंना गैया नोंना? 500 फैसा गैयालै भाइ। गैयाना? गैया। बै न'आव थानांगौमोनलै 500 फैसा। जियानो जा फंबाय, बेफोरखौ बाद होदो। मानो होनबा दा जोंनि बर' आर्मिसोमोन। बेलेगबा बेलेग जाक बेलेग ना। जियानो जा दा बर' आर्मिसोमोन। सानैबो थैबाय, माथो खालामबावनो आरो। खाफालानो गाज्रि। बर'नि सानै इण्डियान आर्मि गोमानायाबो एसेल' दुखुनि बाथ्रा नङा। मानो होनबा जोंनि बर'आथ' बारा आर्मिबो गैयाना, बिराद खम। दा खमनि गेजेरावबो सानै थैबाय, माथो होनबावनो आरो। जोंनि थाखाय बे दुखुनि बाथ्रासै। औलै औ। दा माथो खालामनो? न'आव थांसै नामा? बे हाग्राथ' थाबाय थाबा जालाथ' आरो। दा नों दा पकिखौ नायगोन नामा?
फैसा माने 500 लानानैसो थांनो लुगैदोंमोनलै आं बेफोरखौ बाद होलै बिथां बाद होबाय दे थांनाय बुस्थुआ थांबाय आं नोंखौ मोनसे बाथ्रासो सोंनो नागिरदोंमोन माने मोनसे नों गेंखौ मिथिगौ ना मोनसे गें मा गेंमोनथाय बे गेंनि नामानो जाबाय हाग्रा गेंस्टार हाग्रानि गेंस्टार पुरा माने ड्राग्स फानि बिराद मालाय गोलाव गिदिर जाजोब्बायलै जोंसो जाम्बि जाम्बा बायदि दंथारोलै बिथां दानि जुगाव जोंथ' फैसा थाखा हाखायाव जेबो गैला जोंथ' या हाबनांसिगौमोन याय हाबा कर'र'लै बिथां बुंनोनो नांला होमबा इदिब्ला हाबनोसै नामा इ गेङाव होनबा 500आ मालै बिथां डाइरेक्ट न'आव हाबलांनो हाबलांनो हागोन बिथां जियानो जा बिथां माथो गोबाव खालामबावनो थ' इदिबा जइन जाहैनोसै थौ बिदिबा इ मा गें होनोमोनलाय हाग्रानि गेंस्टार थौ माला माल जानांगो बे गेङाव जइन जाथारनांगोन भाइ जाथारनांगौ कर'र' सानैजों र'लै र' खिन्थाराखैमोन नोङो नोंखौसो ओंखारदों मा ओंखारलांखारलै थ' फैसा मोननायालाय मा खिनायब्रा खिलाना लाबाबो गोदान हाफपेन्ट बायगोन मुंडा फैन होया तेरी कैट फोकते करे आई फूल लाइक रखे हायाबुसा बाइक आई फूल लाइक रखे हायाबुसा बाइक मारे सारे चातु हॉलीवुड रोकते तेनू तकिया मैं पिल्ला टिकटॉक ते मुंडा फैन होया